हेल' लोगोफोर दिनै गोबां बाथ्रा सावरायगोन दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांखौ लानानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो बिनि सिगां माखासे गुसुं इन्ट्र भिडिअ होनाय जादों बे भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय। प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो। प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ मा बुंबावनो रायजोफोर नङा होमब्ला बिथाङा दिनैनि दिनाव हा फाननानै जायाखै जाहैदों। दिनैहाय दिनै बिथाङा फैसा लाखोमानानैसो बै हाखौ एलटमेन्ट होदों जोंनि बे बिटिसिनि सिङाव। दिनै प्रमद बर' बिथां नङाब्ला बे बिटिसिनि हाखौ हगारनो हानाय सोर बोरमानाव दम दं? सोरबा रायजो सोरबा लिडारा बे हाखौ बै आदानिनो हगारनो हागोन नामा? दिनै बिटिसिनि गार्जेन नङाब्ला बै हाखौ सोरबा लानो दम दं नामा प्रमद बर'? दा दिनै नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेराव जेखि मोजां बाथ्रा बुङा गासिबो दिनै गेसाव नोंथांनि बुंनाय रावफोरा दिनै रायजोफ्रा नोंथांखौ मुगैदों। प्रमद बर' मानो मुगै जानो गोनां जादों? दिनै मानो खुथार मानो जोलैनि हांगार बुंनांगौ जादों? दिनै प्रमद बर' मानो बेफारि? प्रमद बर'आ बर' जाथिनि थै सोबग्रा मानो बुंजानो गोनां जाखो? प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव मानो रायजोफ्रा होज्रि खावदों? मानो आन्दलन खालामदों? दिनै नों बायदि बर' जातिनि सासे जोलैनि हांगार दैदेनगिरिफ्रा जुदि नैबे बिटिसिआव थायोबा जोंनि बर' रायजोफ्रा आरोबाव बेसेबां दुखु खस्थ सहायबावनांगोन बेखौ रायजोफ्रा दिनै सिन्था खालामदों प्रमद बर'। दिनै बिनिखायनो फैगोन समाव नोंथांखौ बिदाय होनो थाखाय रायजो साफ्रोमबो दिनै साखाफारा जादों। दिनै नोंथाङा मोजां बाथ्रा बुंमालाय मा जानो? हायोबा रायजोफोरनाव निमाहा बि प्रमद बर', दासिमबो सम दं। दिनै बिराद लेखा गोरोंनो प्रमद बर'आ, गुनि गियानि, जातिनि फारसे थै दंनो, जातिनि थैनाय थांनायनि फारसे बिथाङा बिराद सिन्था खालामनो रोंगौनो रायजोफोर। बेसेबां इन्टारेस्ट ना? दा मा जाखो प्रमद बर'? बे बर' जातिया बेसेबां अलखराव दङ दिनै मानो नोंथाङा सिन्था खालामनो रोंदा? बै समावथ' नोङो जातिनि थाखाय सोरबा दुखु खस्थ मोनोबा गिलु फालु गाफ्लालायोमोन। दिनै मा जाखो प्रमद बर'? दिनै नोंथाङा दिनै सरकार फैनायनि उनाव जोंनि बिटिसिनि रायजोफ्रा दिनै मानो सानफ्रोमबो मेगनाव मोदै फुगारनांगौ गोनां जाखो? दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौथ' दिनै गोथाङै गोथै थगायदों बिथांमोना। दिनै गोथाङै गोथै थगायनानै बिथांमोना दिनै एग्रिमेन्ट लाबोबाय। दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौनो थगायनानै दिनै जेल खानायावनो थ्रोब। मा एग्रिमेन्ट जाखो बे? बेनो जाहैबाय गिलु फालु गोरों लेखा गोरोंनि एग्रिमेन्टआ रायजोफोर। दा दिनैनि दिनाव प्रमद बर' होननाय बुस्थुखौ जोंनि बिटिसिनि रायजो आरो बिटिसिनि जाति जनगोष्ठी दिनै साबसेबो रायजोफ्रा दिनै बिथांखौ मोजां मोनला। आरो दिनैनि दिनाव जाय प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामदों बै सापर्ट खालामग्रा बिथांमोनहा आरो प्रमद बर' बिथांनिफ्राय रासिन जोलैनि हांगार जातिनि थाखाय सिन्था खालामनो रोङै बैफोरबायदि दैदेनगिरि आरो बैफोरबायदि मावथिफ्रासो दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौ मदद होगोन रायजोफोर। आरो मोनसे बाथ्रा दिनै दिपेन बर' लेखा गोरोंनो बिसोरो लेखा गोरों दोलो दिनै बिथांमोना बबाव उन्दुनानै थाखो? बिथांमोना इउपिपिएल बुंबा रागा जोङो। बिथांमोना दिनै इउपिपिएलनि मावनायाव दिनै मानो फंसेबो मोजां बाथ्रा बुंनो हादा? बे एबसुनि गोबां गिदिर बे खान्थाल बेगरफोर दङ दुगामाराफोर दिनै बबाव थैनानै थाखो? दिनै बिराद जातिनि सिनस्रि होननानै नोंथांमोना लायो। न' बड'लेण्ड नरेस्ट बड'लेण्ड दाबियो रायजोफोरखौ थगायनानै। फैगोन समाव माखौ लानानै बड'लेण्ड दाबिबावनो दिपेन बर'? नोंथांमोन बायदिया दिनैनि दिनाव बर' फिसानि गाबनाय दुखुखौनो दिनै नोंथांमोना सिनायाब्ला नोंथांमोना सोरखौ लानानै बड'लेण्ड दाबिबावगोन? बे एबसु अफिसाव थाग्रा सासे सानै बै दुगामाराखौ लानानै फैगोन नेक्स्ट बोसोराव नोंथांमोना सरकार जोबोबा बड'लेण्ड दाबिनो थाखाय राजि जा नोंथांमोना। सिदा बाथ्रा। बा लेखा गोरोंनि रायजो खुंनाया बिदिसो रायजोफोर।
लेखा गोरोंनि रायजो खुंनाया जोंनि बर' फिसानि हाखौनो दिनै फानखोमानो हायो। बै जाहैबाय लेखा गोरोंफोरनि रायजो खुंनाय। बिराद इन्टारेस्टिं ना रायजोफोर। दा दिनै बिथांमोना लाजिखोना लाजिदा दिनै सोरांबानो दिनै जोंनि बर' बिमा बर' फिसाफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खदै जादों। दा बैफोर जेंनाखौ दिनै नोंथांमोना नुखोना नुदा प्रमद बर'? बै समावथ' बुंदोंमोन आरो बर' जाथिनि जेंनानि थाखायनोथ' आन्दलन खालामदोंमोन। बे हा हुनि थाखायनोथ' बड'लेण्ड दाबिदोंमोन। दिनै बैफोर खोथाखौ मानो बावजोबखो प्रमद बर' नोंथाङा? दिनै मानो बिटिआर एग्रिमेन्ट लाबोआमोन? बे जोंनि बर' फिसा बर' रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय डेभेलप खालामनो थाखायनोथ' बे बिटिसिखौ लाबोदोंमोन। दिनै मानाव गेदेर महिलारि सारा बिटिसि लाबोदोंमोन। मानि थाखाय लाबोदोंमोन? रायजो राजाफोरनि उन्नतिनि मोजांनि थाखाय लाबोदोंमोन। गोबां डेभेलपमेन्ट जादोंमोन। नाथाय जेब्लानाखि नोंथाङा बिटिआर एग्रिमेन्ट जेनाखि गेसाव गोफोन डास्टबिननिफ्राय जोनोम मोननाय बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोनानै दिनै नोंथाङा बर' फिसा आरो बर' माहारि आरो बिटिसिनि थामोनथा थागिबिफोरखौ दिनै नोंथांमोना मा खालामखो दिनैनि दिनाव? बा बर' फिसाखौ होखारनायानो मोजां खामानि जाहैदों दिपेन बर' बिथांमोननि आरो मा होनो प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि दिना। इभिकसन खालामग्लुंनांगौ बे दैज्लां बोथोराव। जोंनि बर' फिसाफ्रा आनिथानि थैलाजोबनांगौ। मा जानांगौ जालाजोबनांगौ। बैफोर जाहैबाय प्रमद बर' बिथांनि सरकारनि मोजां खामानि रायजोफोर। दा गोसोआवला रायजोफोर, जेब्लासिम प्रमद बर' आरो दिपेन बर'आ बिबानाव थाबाय थागोन खुनु रायजो राजाफोरनि खुनु सान्थि खुनु डेभेलप फैनाय नङा आरो जेंनाया जोबनायबो नङा। लासै माने जेंनाजों बुंफबनाय माने बे बिटिआरआ जागोन आरो जोबनायाव बिटिसि टिटिसि लांदां जागोन प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोना आरो गादियाव फैबावनांगौब्ला। दा जिखुनु रायजो राजाफोर सिन्था खालामनाया बिराद मोजां दिनैनि दिनाव। रायजाफोर जोबनायाव खावलायनाय थाहैबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जे थांखिखौ लानानै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा आन्दलन खालामदों, बै आन्दलननिफ्राय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिदा फंबायफ्रा आगानसेबो फासयनो नाङा आरो दोरोदनो नाङा। जिहेथु जोङो प्रमद बर' बिथांनि जेनाखि सिमां, बै सिमांफोरखौ जोङो सिमाङैनो दोननांगौ आरो बिथांनि साननायखौ माब्लाबाबो मोगथाङाव महर होनो मोननाय नङा। आरो बिथांनि साननाया जुदि मोगथाङाव महर मोननांगौब्ला जोंनि बर' फिसा बर' बिमा आरो जोंनि बिटिसिनि गासिबो थामोनथा रायजो राजाफ्रा लास्ट पर्यन्त लेथेर फेथेर आरो बयजोंबो नाख्रेबजानाय हारि जागोन होननानै आं सानो।